दुलाराय बर' फरायसा आफादनि 56थि थान्दै जख'न्थाइ बियो फैगौ फेब्रुवारि दाननि 2, 3, 4 अक्ट'आव बियो जागायजेनसिगोन आरो जोंनि बानजाय आफाद हिसाबै जोङो जिखिनि मावनांगौ बे हाबाफारिखौ जोङो 90 जौखोन्दो बेयाव जों जानायखौ दा नुबाय आरो माने 10 जौखोन्दोसो दा जोंहा एसे दंबावो आद्रा बेयोबो जों आसा खालामदों गाबोन नङाबा समफोरनि गेजेराव बियो आबुं जासिगोन दा जोङो गासै आसाम आरो आसामजों सिथाबनानै थानाय वेस्ट बेंगल मेघालय ओरै शिलं आरो गुबुन गुबुन इउनिभारसिटिस आरो आसामनि बाहेरायाव थानाय जेरै दिल्ली चेन्नाइ ओरै चन्डीगढ़ बेनिफ्रायबो एबसुनि दालाय आफादनि जोंनि थान्दै बिथांमोना बेयाव बाहागो लाफैगोन आरो बिथांमोनखौ जोङो सिबिनो थाखाय बरायनो थाखाय जोङो बानजाय आफाद हिसाबै जोङो बिथांमोनखौ बरायनो साखाफारा जानानै दङ थानायनि थाखाय जोङो जेरैबायदि बेयाव पेन्डेल खालामनांगौमोन बेखौ बानजाय आफाद हिसाबै जोङो दुब्लियाव जिहेतु जोंनिया दाबो रानाखै बे हिसाबै बारा जों एकमडेट खालामनो हानाय नङा दा बिनि अनगायै जोङो जोंनि खाथि खाला थानाय गोबां बेबादि गुदि फरायसालि गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालि जोंहा दङ बियो 2 किल'मिटार रेडियासनि गेजेरावनो जाजोबगोन दा बेनि थाखाय बेयाव जों एकमडेट खालामनो थाखाय बिथांमोननि थाखाय जोङो बेयाव माने उन्दुनो थाखाय आरो बेयाव दुगैनो थाखाय आरो सेनिटेसननि थाखाय जिखिनि नांगौ बेखौ जोङो दा मावफुंजोब्बाय दा जोङो गासै 3,000 जोङो डेलिगेटफोरखौ थानो हानायनि थाखाय बिथांमोनखौ एकमडेट खालामनो थाखाय जोंनि थाग्राखौ जों रेडि खालामबाय बेनि अनगायै जोङो मिथिनाय बादिब्ला क'क्राझार चिरां उदालगुरि आरो बाक्सा बे जिल्लाफोरनिफ्राय माखासे आनसलिक कमिटिस आरो डिस्ट्रिक्ट कमिटिसफ्रा बिथांमोना बेवहाय फैनानै गावसोरनो बेयाव पेन्डेल बानायनानै बिथांमोना थाफैनायनि खोथा बुंदों मिरु आफादा जोंनो बेबादि फोरमायहरदों आरो बे हिसाबै बिथांमोननि थाखाय नांगौ रोखोमनि जि माखासे मुवा बेसाद जेरै औवानि जि जुगार जों बेखौ खालामना दोनदों आरो बिथांमोननि थाखाय जिखिनि जोंहा माने इलेक्ट्रिसिटिनि जिखिनि पावारनि जि साप्लाइ नांगौ बेखौ जों बेबस्था खालामनानै दोनदों दा बेबो जासिगोन जों बेखौ नोजोर नुदों आरो जोंहा 2 तारिखआव बेहाय बेसेबांखिनि जोंनि माने दालाय आफादफोरनि एबा जोंनि बेयाव गाहाय दरखं बेखेवनाय गाहाय सायनासालि गाहाय जोंनि जौस्रां बेखेवनाय बेजों लोगोसे दिन्थिफुंसालि बेखेवनाय जोंनि डेलिगेट हल डेलिगेट केम्प भलन्टियार केम्प कालचार केम्प बेनि लोगोसे अपेन मार्केट आरो डाइनिं हल बे बेखेवनायफ्रा जोंना जागोन बेनि अनगायैबो भलिबल माने जोहोलाव सोमब्ला बसुमतारी जि भलिबल माने बादायलायनाय जायो बेखौबो बेखेवनाय जागोन आरो बेजोंनो लोगोसे जोंनि गायदे हेलेना बेयाव आइजोफोरनि थाखाय जि मोनसे काबादि बादायलायनाय बेनि बेखेवनायाबो बेयाव जागोन दा 2 तारिखआव जोंनि बे हाबाफारि दङ गाहाय दरखंखौ जोंनि बेखेवनानै होगोन जोंनि आसामनि केबिनेट मन्थ्रि जोंनि बिनि लकेल MLA अजन्ता नेउग बायद'आ बेखेवनानै होगोन आरो बेजों लोगोसे गाहाय जोंनि जि जौस्रां आरो गाहाय सायनासालि बेखौ बेखेवनानै होगोन आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा बेजों लोगोसे गुबुन गुबुन जोंनि बिटिआरनिफ्राय जलेन दैमारि बिथाङा जोंनि आलासि जिरायसालि बेखौ बेखेवनानै होफैगोन आरो बेजोंनो लोगोसे जोंनि बिटिआरनि EM दावबैसा बिथाङाबो माने बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैगोन दा बे सानखालि जोङो माने गुबुन गुबुन जोंनि दालाय आफादनि आरो जोंनि गोनां जिखिनि बेखेवनाय दङ बे बेखेवनायाव जोंनि आलासि बिथांमोना बाहागो लाफैगोन सानजौफुनिफ्रायनो माने 12 रिंगानिफ्राय गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय सफैनो हानाय आरो गुबुन गुबुन माने रायजो एबा गुबुन गुबुन जोंनि महानगरनिफ्राय सफैनो हानाय जिखिनि थान्दै बिथांमोना 12 रिंगानिफ्रायनो सफैगोन बे हिसाबै बिथांमोनखौ बरायनो थाखाय जों साखाफारा जाबाय आरो मख'नो गोनांदि गेवलां मेलाव आसामनिनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लाफैगोन आरो बिथांजों लोगोसे आसामनि केबिनेट मन्थ्रि अशोक सिंघाल बिथाङा बाहागो लाफैगोन बेजों लोगोसे केबिनेट मन्थ्रि इउजि ब्रह्म बिथाङाबो बाहागो लाफैगोन बिटिआरनि गाहाय मुस्रि प्रमद बर' बिथाङा बाहागो लाफैगोन बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाफैगोन
बिनि अनगायैबो जोंनि खाथियावनो थानाय सनवाल कसारि जोंनि जि गाव हायुं खुंथायनि बेहाय गाहाय टंकेश्वर सनवाल बिथाङा बाहागो लाफैगोन आरो थेङाल कसारि अट'नमास काउन्सिलनिबो गाहाय बिथाङा प्रताप कसारि बिथाङाबो बाहागो लाफैगोन। बिनि अनगायैबो राज्य सभानि MP रोनगोरा नार्जारि बिथाङाबो बेयाव बाहागो लाफैगोन आरो बिनि अनगायैबो जोङो नायदों जे बेहाय जोंनि MLA लरेन्स इस्लारिजों लोगोसे जिरन बसुमतारी बिथांजों लोगोसे जलेन दैमारि जयन्त बसुमतारीजों लोगोसे BTRनि बुंथिगिरि कातिराम बर' आरो BTRनि गोबां EM बिथांमोना बेयाव बाहागो लाफैगोन आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिबो जोंनि EM बिथांमोना बेयाव बाहागो लाफैगोन। जों आसा थिदों जोंनि नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि 56थि जि थान्दै जख'न्थाइ बियो आबुङै मोनसे महर मोनगोन आरो मोजां मोनसे जाफुंसार जागोन जों बेखौ मिजिं थिदों। दुलाराय बर' हारिमु आफादनि 20थि बोसोरारि जथुम्मा बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादजोंनो बिथांमोना बेयाव खुंफादों आरो बिथांमोना जोंनो फोरमायनाय बादिब्ला गासै 300 बिथांमोननि थान्दैया बेयाव बाहागो लाफैगोन आरो बे हिसाबै बिथांमोननि थानायनि बा बिथांमोननि जानायनि एबा बिथांमोननि गुबुन गुबुन इभेन्ट दङ बिथांमोनाबो बादायलायनाय दङ बेफोरखौबो जोङो बेयाव माने मोजाङैनो खुंफुंना होनो थाखाय बानजा आफाद हिसाबै जों साखाफारा जाबाय। नाथाय जोङो बेयाव जि फिरफिला बिरहोनाय बेहा जोंहा थावनिनि एसे जोंहा बेयाव खम जानायनि थाखाय बा जोंहा एसे उसुबिदा जानायनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे फिरफिला बिरहोनाय बे थावनियाव जोङो जोंनि जिनिखि जायगानि एसे उसुबिदा जानायनि थाखाय बिथांमोनखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि गलाघाट जिल्लानि जि मावख' जों बेयाव मोनसे बेबस्था खालामदों। बिथांमोननि फिरफिला बिरहोनायाबो जोङो बेयाव 3 फेब्रुवारि खालिनो बे जागोन। नाथाय माने जि मोनसे जोङो एसे माने आलादा जायगायाव बेयो थारमाने फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिया जासिगोन। बिथांमोननि जिखिनि थानायनि जानायनि एबा बिथांमोननि जे गासैबो इभेन्टनि थाखाय जोङो बानजा आफाद हिसाबै जिखिनि मदद होनांगौ बे मददखौ जों बिथांमोननोबो होगोन। जेबो उसुबिदा जानाय नङा जों दा बानजा आफादनिफ्राय जों बेखौनो जों दा जोंनियाव मोनसे मिजिं जों लाखिदों आरो बोथोरा जुदि माने बिदि उसुबिदा खालामाब्ला जोंनि नैबे 56थि थान्दै जख'न्थाइ आरो दुलाराय हारिमु आफादनि जि खुंगा 20थि बोसोरारि जथुम्मा बियो जोबोद गाहामैनो खुंजागोन आरो जोबोद माने ओंथि गोनाङै बेयाव जाफुंसार जागोन जों बेखौ मिजिं